खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बासनि जाब्रबथाय नंगौ दिनै फुंबिलि समाव तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव मोनसे ट्राक आरो गंसे बासनि गेजेराव सोरखारि बासनि गेजेराव मोगा-मोगि जानानै गिदिर आरो गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 20 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। तेलेंगाना स्टेट रड ट्रान्सपर्ट कॉर्पोरेशन एबा TSRTC जों सालायजानाय बे बासआ थान्डुरनिफ्राय हायद्राबादसिम थांगासिनो दंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि बे समावनो चेवेलानि साखाथियाव गंसे गिदिर ट्राकजों सौग्रावो जायनि जाउनाव बास आरो ट्राकनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाय जाथाया सोमजियो। आरो बे जाब्रबथायाव सा 20 सुबुंनि जिउ खहा आरो सा 4 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 10 आइजो आरो बास सालायग्राबो दंमोन होनना फोरमायदों बिबानगिरिफोरा। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनाय जायो आरो उनाव जर'खा जोथोननि थाखाय हायद्राबादाव दैथायहरनाय जायो होनना सुलुङा फोरमायदों। गिबि मन्त्रि रेवन्त रेड्डीआ बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो आरो जाथायनि सायाव बिबानगिरिफोरखौ थाबैनो नायबिजिरनो थाखाय खावलायो आरो गासिबो बिफानफोरखौ रैखाथि आरो रिलिफ अपारेशनाव जयै खामानि मावनो बिथोन होयो गिबि मन्थ्रिया। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बासनि जाब्रबथाय नंगौ दिनै फुंबिलि समाव तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव मोनसे ट्राक आरो गंसे बासनि गेजेराव सोरखारि बासनि गेजेराव मोगा-मोगि जानानै गिदिर आरो गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 20 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। तेलेंगाना स्टेट रड ट्रान्सपर्ट कॉर्पोरेशन एबा TSRTC जों सालायजानाय बे बासआ थान्डुरनिफ्राय हायद्राबादसिम थांगासिनो दंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि बे समावनो चेवेलानि साखाथियाव गंसे गिदिर ट्राकजों सौग्रावो जायनि जाउनाव बास आरो ट्राकनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाय जाथाया सोमजियो। आरो बे जाब्रबथायाव सा 20 सुबुंनि जिउ खहा आरो सा 4 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 10 आइजो आरो बास सालायग्राबो दंमोन होनना फोरमायदों बिबानगिरिफोरा। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनाय जायो आरो उनाव जर'खा जोथोननि थाखाय हायद्राबादाव दैथायहरनाय जायो होनना सुलुङा फोरमायदों। गिबि मन्त्रि रेवन्त रेड्डीआ बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो आरो जाथायनि सायाव बिबानगिरिफोरखौ थाबैनो नायबिजिरनो थाखाय खावलायो आरो गासिबो बिफानफोरखौ रैखाथि आरो रिलिफ अपारेशनाव जयै खामानि मावनो बिथोन होयो गिबि मन्थ्रिया।